6 ni sini no. Hanuman Prasad Satyanarayana Inter College School pori kamanya. Abo kelayo Chunar Rambak Chunar Mirzapur Uttar Pradesh. Oke थांनाय 9 तारिख आं ओरैनो नायनो थांगा ओमफ्राय आरो सयता 11 तारिख ओमफ्राय 11 तारिख हरसे 12 तारिख हरसे दंखा ओमफ्राय 13 तारिख आं आरो टिफिन खायसे ओरैनो गाहाम फैनो नाय बुंबावो दा ओरैनो नायनो हिन्थामोन ओमफ्राय 13 तारिख फैखां आंनियाव सफैगा 13 तारिख हस्टेलनि अंखरा फिरनो बानारस दंखा एकदिन बानारसनि फैगा 14 तारिख जोंनियाव 16 तारिख di Pungo Tinto train Sopeka. Sopeka pure ang Tinto horor buka angkai 11 jor buka Pungo. Cuma ni betau baik ni kita berasa sumbai tarik kita bazar orang pura cata sumbai itu no all kaca ini berai tiup lagi sleep ini tiup lagi tabu hospital ni. Okay ang एकदम शॉपिंग था एकदम वाला सुंदर था बाहर पे अब हम आंसरनो काम करना है उनका अब होता है स्कूल अथॉरिटी तो सारो सडनली एक्सीडेंट था हम करे चालू न तो दिन लगे आसाम नि मासा मेघालय नि मासा अरुणाचल नि मासा अब डिटेल्स दं आं गाव मायां दं बर' आदिनो परीक्षा पायो 16 तारिख होता आदिनो परीक्षा पायो बर' थांगाव गुरि लायनायनि अंकर गांता बाउंडारि बायरे बे स्कुल सिस्टेमनि किता पिछने लो किता हिली एरिया है पाथर मांतार पाथर गए आ पाथर आरो खसाव बर' फालो आरो बर' हाजागाव बर' सिनारि बका हामनाबो नायना जागोन दा माने आरो खालायखा बर' ओमफ्राय पाथर जति सामानि आजागा खरं तका हिता ओमफ्राय दैजा मखमोन दा दैखौ सब दुखु आरो खालायथारा दं दा दैनि साथा स्कुलनि बर' आनिन बसाखा दै क्लास 9 आव थाखा बखिसा किसा यंग आरो क्लास 9 यंग आरो या बुंनो दा इखो बिनि लगे खा बर' रखरे जेते बिन लगे 3 जना दङ इखो बर' के बानसिनि माले आबो ना बर' को हेल्प खालामनाय का सतना नाय का बर' को चारे रमंता क्लास 7 दं क्लास 6 बर' ओमफ्राय फसायमायाङै हस्टेलाव फायगापो आरो हयतो हस्टेलाव फायनानै 15 मिनिट नांगौ हासिनि फायगापो तेवसा हस्टेलनि सिनियर न तलाङै 11 12 पढनानै न तलाङै आहा खर थाङाखै बर' फसायगा आपरो के थै थांका ना के थैयाखै आपरो न थै थांका किन्तु बर' स्कुलनि बर' रखानो सारो थैयाखै दा आप সময়টা ओंखायसो आरो इउ सबै बाय सिस्टेमनो आपरो न थैका हस्पिटाल थाखायनो थैकानि डाक्टर तामो बुं के बिनि बुं जुएल देबरमा जुएल देबो बो एमके रोंसोना नोंथांमोन बिसिबोसो दं क्लास 6 नि सिङाव थांता क्लास 9 पढो बिसु थामो कता बिसु तामो मानसा नोंखा के बटे क्लबि थिका बा कोन बिन दल बाय दागरै बा अब जेनो मतेतो स्कुल अथॉरिटी तो आपने साथा एक्सीडेंट थिका तो आं आरो स्कुल साइनिया रुम बक्सरै आंनि जेबो थांनायनि आबा आं आरो थांमानि लोगो ट्रेन दिनो फुङायकेनो पोस्टमार्टम खायानि कोनानि फ्लाइट तो तुना बागै अनेक माने कालचार पुरा परिश्रम ओमफ्राय दिवालीनि बंग्र शुटिं ना नाय दं ओमफ्राय आदिनो खायाखै फ्लाइट तुनानि बागै एम्बुलेन्स मेडिकेल दङ आबो खायाखै फ्लाइट दुइ मैया ओमफ्राय बडि आरो न दंनाय दिवाली अमन बागै आदिनो न सुन किसी खायो हरनो फ्लाइट बनारस सब हेल्प फैगा बंनो त आसब जरते आरो ने अथॉरिटी रो हेल्प फैगा इंस्टीट्यूशन बर' पाराखे ब जगने का आनी पाराखाय पामपुरा बाजार खोय मुं खेने नि मुं आरो मन्टो देबो अब सान मुं तामसे साकम आन्सर न जुएल देबो माना पोस्टमार्टम ने रिपोर्ट दामाखा पोस्टमार्टम रिपोर्ट एक्सेप्टेड फरमानाय सादों बरा आपरो साइमान जनाय तबो मांगते कयता रग सपयनाय
Ketika tabu dengan sendiri toko, pas itu tuh sesuatu apa, landing laptop. ঠিক আছে